दा नोंथांमोना आं हेंगिं ब्रिजखौ देखायबाय आरो तारालांस' नोंथांमोननि सिगाङाव देखायबाय। दा नायदो, बे तारालांस'नि सिङाव माने पार्कफोर मोनसे जायगायाव थांबावगोन। बे जायगाखौबो जोबोद नायथावना आरो नायखानाय ओंखार लामाफोर गोबां दं, बिराद गिदिर। थाबायनानै जों बेरायनानै फोजोबनो हानाय नङा, खारन बाइकफोर बा जिखुनु जाया माने कारफोर, जिखुनु जाया गारिजों, भेहिकेलजों नोंथांमोना सो बेरायनानै माने गाखोनानै बेरायबासो नोंथांमोना माने बेरायजोबनो हागोन बा जायगाखौ नायजोबनो हागोन। नङाबा थाबायनानै नोंथाङा बेसेबां नायनो फालाय नुवाखै? ओरैबायदि गिदिर। ओरै जों बाइकजों नै जों माने सालायनानै बेरायगासिनो दं। माने बे जायगायाव बुहुत गोजानाव दं। माने ओरैबो बैथिं माने लामाफ्राबो हेब्रे मेब्रे, लामाबो गोबां जायो। जेब्ला फेस्टिभेल जायो, माने बेफोरावथ' आरो दाबुंसै, माने बबेथिं बेरायजेनो बिदि सानगोन आरो नोंथांमोना। खिन्थु जों माने फेस्टिभेल जायो समाव दा फैबाय नालाय, दा बे जायगाफोरखौ मिथिबाय। नै ओरैबो गामिबो थांनो हायो नामा, बेफोरजों जों थांबाय आरो। बे गासिबो बेहाय खाथि खाथियाव माने न' गोजा आरो। माने फेस्टिभेलफोर जाबा मानसिफोर जुदि मिथिं दावथिं बायदिसिना सब जानो हायो खोमा। आं माने इमान माबायासै। न'फोरबो गोबां दङ खाथि साखाथिफ्राव, बिराद मोजां मोजां न' बानायनाय, कालारफुल, गावसिनि माने कार्बि माफ्लानि कालारजों गासैखौबो डिजाइन खालामनाय आरो गोदान गोदान कनस्ट्राकसन गोबां खालामगासिनो दं। मा मा बिल्डिं बानायगोनथाय जानो, आं बेखौ जों मिथिला, खिन्थु गोदान गोदान कनस्ट्राकसन जागासिनो दं। नेक्स्टआव जुदि माबाफोर मालाबाफोर जुदि फैयोब्ला आं बे कनस्ट्राकसनखौ नोंथांनो आरो मोजां देखायबावगोन जे मा मा लुगासिनो दं आरो बानायगासिनो दं। लामाफोरखौबो, जायगाफोरखौ बुहुत बुहुत बानायगासिनो दं मोजाङै। जों बे मोनसे जायगायाव थांबावगोन। बे जायगाखौबो नोंथांमोना दा खाथि खाथि लासै लासै मोनगोन। आरो बोथोराबो जों बेरायबाय थानाय समावनो एसे बोथोरा गाज्रि जाहांबाय। माने बिराद गोजान बे जायगायाबो, बै जेराव हेंगिं ब्रिज थानाय प्लेसनिफ्राय जों फैगासिनो दं। माने मोनामोन आरो माने बेनिखायनो नोंथांमोना बेरायनोब्ला बाइक हक, स्कुटि हक, जिखुनु जाया माने भेहिकेलजोंसो बेरायनो हागोन आरो नोंथांमोना। थाबायनानै बेरायबाथ' हानाय नङा सानसेनो, ओरैबायदि गिदिर गिदिर। दा लासै लासैनो जों थांगासिनो दं। बे जायगायाव मोना मोना मोनां मोनां जाबाय आरो दा बिदिनो दावखोनानै गाखोगासिनो दं। जों दावखोनानै सायावसो एकदम हाजो सायावसो दं बुस्थुआ। लासै लासै मोनसिगोन। दा बोथोरानो लगालग जोमैया साग्लोबसारबाय आरो रोमै रोमै। नोंथांमोना गामिफोरखौ नुदों हनै सेर सेर, बे ओरैबायदि मोजां नुयो आरो। दा नै बे जायगा प्लेसखौ मोनसिगोन आरो नोंथांमोना नुसिगोन। दा जों बे जायगायाव ओरैबायदि गुवार बानायदों बे प्लेसखौ, माने बुहुत मोजां। जोमैयाबो गुसुम जाथारबाय। ओइ नोंथांमोना नुबायो, बे जाय माने तारालांस'आवनो बे मिउजियाम दङ। बे मिउजियाम ओरैबायदि मोजां जायगा, माने थिलाला जायगायाव दङ बे मिउजियामा। नै दा बेहाय माने बेबो मोनसे थिलाला जायगा, बेहायबो दा गाहायावसो माने बानायदों आरो बे बायहेर दोनग्राखौ। नै लोगोफ्रा बिराद फैबाय, बिराद मोजां नुबाय आरो। माने भिउखौ नोंथांमोना नायदो। लोगोफ्रा फैगासिनो, खोमसि जोमै साग्लोबनायजों अखा हाहां जाबाय। जोङो एकदमबारे बिराद स्पिडआव माने एकदमबारे अखाया माने फैथारगोन आरो बिदि जाबाय, गोसोम जाजोबथारबाय। दा बुंसै, बे स्टेप स्टेप स्टेपनि बिराद मोजां बानायखादों। ओइ मिउजियामाव थिलाला माबा गुल गुलजों बानायनाय कार्बिफोरनि मा सिम्बलथाय, मा मा सिम्बल बियो आइडेन्टिफाइ खालामबा मिथियो। बेखौथ' एसे मोजां मिथिला बिनि ओंथिफोरखौ, खिन्थु बे बिराद मोजां नुयो आरो। बेहाय जों गाखोनानै थिखिनिसिम थांनो हायो आरो। ओरै लास्ट एन्डिं एकदम थिखिनि बिजौआव आरो जुम खालामनानै नोंथांमोन देखायबाय आं, बिराद मोजां नुयो। नोंथांमोना जुदि मालाबाफोर जुदि फैयोब्ला बे जायगायावबो बेरायफैनो हागोन। बे तारालांस'आव दंजोबो गासिबो। लासै लासै जों गाखोबाय। नै बेयो बेखौ ओरैबायदि स्टेप स्टेप बानायदों। मानसि गोबां मानसिफोर फैयो बेरायफैनो नायनो। माने ओरैबायदि नायथावना जायगाफोर, माने नायनांगोन, नायबासो जों मिथिगोन आरो बे सोलोंनो हागोन मा मा प्लेस दङ। बेहाय गासिबो सिं गासिबो सारि सारि लाइन लाइन ओरै फुल गायजोबनाय आरो ओरैबायदि साजायनाय ओरैबायदि रोंनाय मानसिफ्राबो जिरायनो गोबांहाय। ओरैबो बिराद मोजां डेक'रेसन खालामदों आरो ओरै बेखौ मिउजियाम दङ। बे गासिबो हाबनानै जों बेरायनो हायो। नायखांबा नायखांनाय जों माने थांनो बे अखा एकदम हामारबाय। नै जों बे वेटिं सिट आरो वेटिं माने बाना दोनो गारि सारि लाखिग्रा, बे गासिबो जों बे सिङाव हाबना थाफैयो। जों सिङावथ' हाबहैयासै नालाय, गासिबो माने अखाया सिबाय। जों नेगासिनो माला हाखायो। ओरैबायदि गोसा गोसा हाखादों अखाया, दा बुंसै। माने जों बिराद अन्थाइबो गोलैदों बे सिङाव, जेने थेने दं आरो बारबो एसे एसे बारदों। माने हाजोनि बे गाहायावसो आरो बे हनै नोंथांमोना दहाय एसे नुखादोंना, बादि बिराद मोजां नाङो, ओरैबायदि मोजां नाङो, गोजोननाय मोनो। अखायाबो तामान हागासिनो दं, जों नेथ'गासिनो माला हागोन। आरो बेहाय नायनानै बे मिउजियामखौ नायनानै जोबोद गोजोननाय मोनबाय। नोंथांमोना जुदि नायनो गोसो दंब्ला बेहाय फैनानै नायफिननो हागोन। नोंथांमोना जुदि मोजां नांब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो। बेहाय लाखिबाय, गोजोन्थों।